जन्मदिन आरो बे जन्मदिननि जिथु आरज गाबनाय हाबाफारि मथामबिल गिर्जायाव बेखौ आङो एखेलगे आरज गाबफानो मोननानै गोसोआव जोबोद मोजां मोननाय मोनदों। जिसु ख्रिस्टनि जन्मदिन बे मथामबिल गिर्जायाव बयबो ज'यैनो आरज गाबनो फैदों। आसा खालामो फैगौ समफोराव बे प्रभु जिसु ख्रिस्टआ जोंखौ जाहाथे मोजां लामाजों दैदेनलांनो हायो बेनि थाखाय आङो आरज गाबदों। बेखिनि खोथा। क्रिसमासनि नामावहाय जेसेबांनाखि ख्रिस्ट' सिबियारिफोर दं मा हामलायथि बावहरो? जाय ख्रिस्टियान कमिउनिटिसिम बेनो आंनि बुंनांगौआ जे बिथांमोननि जिथु साननाय, बिथांमोननि जिथु गोसोनि लुबैनाय बेफोर जाहाथे जाफुंसारो बेनि थाखाय आङो आफा इसोरनाव आरज गाबदों। बेखिनि खोथा दै।